जेबो सुबिदा मोनाखै सरकारनिफ्राय प्रमद बर' हुरखावगोरा नेताफोरनि उदबान्दालि जाथिखौ थगायनानै जानाय जाथिनि थै सोबग्रा नेताफोरखौ जोंनि समाजनिफ्राय जों बिदाय होनि बिथांनि गनाय जेलनिफ्राय आरो आदार खादार्सफोर बिथांमोना गनायनि एकमात्र राहा उपाय आरो बिनि जाहैबाय हा हुआ दिनै रैखाथि गैया जादों जोंनि जायगायावनो जोंनि धोरोम सिबिनाय बाथौ थानसालिया सिफाय जादों नांगोलाव दंमोन सिगां ओमफ्राय दा मानेखि सरकारा मोजां माबा खेथर खाथिया मोजां जानायखाय मानेखि आंबो लुबैदों खेथर खाथियावहाय माबा जों लानोसै होननानै फैदों मोजां मोननायखाय जोंबो बावनो जों लाबाय आरोखि दसेनि गामि दसेल' नङा बेराङिजोरा दुर्गापुर माखागाव ज' दङ आरोखि बाव जोंनिया जागोनदां 40 बिदिनो दिनैनि माबायावहाय 40 जागोनदां आंनि बोराया गैया आरोखि न'आव गैया गैया खायबाय 2000 बैसोआवहाय आं हारसिं दं फिसाफोरा सानै दं ओमफ्राय जेबो सुबिदा मोनाखै सरकारनिफ्राय बिनिफ्राय आं हारसिं मावनानै जाहैयो लोंहैयो खानानै स्कुल फैगासिनो दं सासे फिसाला ओमफ्राय फिसाजोनि उन्दै दं बोसोरनैनि दासो हाब्बाय आरोखि फिसाजो ओमफ्राय दा खामलायग्रा जेरावबो खामानि मोनो बेखौ मावनानै जाहैयो बिदिनो थुगोन नांगालाय थुगोन नङा होमबा जों नांगालाव थुगोन लाख लाख भटजों खाम्फा बरगुरिखौ देरहा होगोन जों बेनो देरहासारनाय बेजोंनो बै इनाय अयथासार अपशासनकारि दिनै प्रमद बर' हुरखावगोरा नेताफोरनि उदबान्दालि जाथिखौ थगायनानै जानाय जाथिनि थै सोबग्रा नेताफोरखौ जोंनि समाजनिफ्राय जों बिदाय होनि हाग्रामा महिलारि बायदि गोरों नेता मोजां मावग्रा नेताखौ जों समाजाव जायगा होनानै जोंनि गथ' गथायनि भबिष्यतखौ जोंनो दानि जोंनो निर्णय खालामनि जोंनि आखाइजोंनो जों खालामनि नङा होमबा जों खालामनि दा रायजो राजानोंथांमोन बेबादि गिदिर गिदिर लुबैदा लाखिया प्रमद बर'आनो माबानो NIT स्पर्ट्स इउनिभारसिटिनो सेन्ट्रेल इउनिभारसिटि होनबाय जेबो गैया मोजां नुयो नै ओंखायनो बै समाव जेब्लाखि बिर दैमालुआ आफा बोराइ बाथौखौ गाबज्रिनानै ध्यान खालामदोंमोन ध्यान खालामबा बोराइ बाथौआबो थानो हायिनि दिनै फैनानै नुजाफैदों नङा होमबा नुजाफैदों नै फिसा दैमालु नोंनि हांख्रायनायाव नोंनि खुथार खुथार आंखौ नागिरनायाव आं नुजाफैबाय बुं फिसा नोंनो मा गोहोनांगौ मा बुङामोन बे दैमालुआ मा आसि थाइसेनि गोहो बेलाय होनदोंमोन नालाय आफा शिबा बा बोराइ बाथौआ जे नोंनो आसि थाइबानो बबे आसिनि गोहोखौ नांगौ बिर दैमालुआ एखेबारे अख्रा उदबान्दालि एखेबारे बांद्राय दुगा जानानै आफा मा आसि थाइसे बबे थाइसे थाइथामखौ नाङा आंनो गोहोखौ नांजोबगौ दिनै मा जाखो दिनै बोराइ बाथौआ रागा जोंना नों एथ' दुगा जादों नों आंखौ मोननानै एथ' दुगा देखायदों दे आं नोंनो होगोन नाथाय नोङो जेब्लानाखि खोमायाव सेहा लुथे जागोन नों थैलांगोन बेबादि सावहोजाखै होमबा जे बेबादि प्रमद बर'आबो दिनै आगोलाव माने एफाग्राब जों रायलायबाय माबाय जाया एबसुजों BPF जों मिलायसै जाया दिनै गवामानि थांनानै रायलायबाय हाग्रामा महिलारिया जाया दिनै मा हारसिङै गोहोगोरा दिनै खालामनानै बे आसि सिथमनानै सेन्ट्रेल इउनिभारसिटि मा भार्सिटि दिनै नागिरलाबायना मोनसेबो जायाखिसै दिनै जाथियासो सेस नङा होमबा जादोंना जायाखै जाथियासो सेस जाबाय दिनै हाग्रामा महिलारिया मोनसेनिफ्राय मोनसे लिरबोदों नङा होमबा CIT ल'सो बिबोदों एखौनो लिरनाया नङा होमबा CIT ल' दंथारो जोंना इउनिभारसिटिफोरा दस्राखौथ' बियाखै CIT जादों बड' इउनिभारसिटि फारि जालांजोबबाय दिनै मोनसे मोनलांजोबबाय नङा होमबा दा बेबादिनो मोनजोबदों प्रमद बर'आ सेस खालामबाय आरो मालाय नङा होमबा सेस खालामबाय रायजो राजाफोर खेबसेनो ओरैबो फ्रन्ट बुजिलायखाजोबबाय नङा होमबा बेनिखायनो रावबो ओरै दाजासै न'खरफ्राव फिसाफ्रा ओरै थांदोंबा बुजायदो नङा होमबा बुजायदो सोरबा फिसाफ्रा ओरै थांदोंबा बुजायदो बेयाव थानानै जेबो जाया इलेक्शन बा बिदि सब होफादाबायगोन ललिपप जाहोगोन जै इलेक्शन जोबबाथाय फात्ता गैया बिथांमोना जेल सिङाव दं जाय बिथांमोनानिखि दाबो माने मा होनना बुङो जेलावनो दं आरो बिथांमोना उदां जानोब्ला आरो रन्जन दैमारि सारजों लोगोसे आदार खादार्स बिथांमोना जुदि उदां जानोब्ला दिनैनि जिथुनिखि परिबेक आरो बे परिबेकखौ जोङो जेब्ला नायगोन ना बे लिगेल साइडजों गनो हानायनि बेबस्था दं ना बे पलिटिकेल साइडजों गनो हानायनि बेबस्था दं दा बे बेबस्थाया एकमात्र जुदि रन्जन दैमारि सारजों लोगोसे आदार खादार्सफ्रा जुदि गनांगौब्ला दिनैनि तारिखाव रन्जन दैमारि सारनि
अनजालि बिसिया इन्डियाव फैनांगोन आसलते दिनैनि तारिखआव मानो होनना बुङोब्ला जे जोंनि एकर्डआ 27 जानुवारि 2020 आव जादों किन्तु 25 जानुवारि 2020 आव मोनसे माने गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जितुनिकि टीम बिउरोक्रेट्स लेभेलाव मोनसे क्लोज डोराव इन प्रिन्सिपल बिथांमोना मोनसे एग्री जादों जे रन्जन दैमारि बिथाङाबो he will also be a party to the agreement किन्तु बिथाङा गावनि फेमिलिखौ इन्डियाव लाबोनांगोन बेबायदि इन प्रिन्सिपल इट वाज एग्रीड किन्तु एग्रीमेन्ट जाखांनायनि उनाव दिनै रन्जन दैमारि सारा गावनि फेमिलिखौ जिहेतु इन्डियाव दाबो लाबोआखै आरो बेनिखायनो गभर्नमेन्ट अफ इन्डियाबो एसे सासपिशियस मोनसे पजिशनाव दं जे बिथाङा जितुनिकि प्रिन्सिपल इन एग्रीड जादों जे आफ्टर द साइनिंग अफ द बिटिआर एकर्ड आरो बे एकर्डनि उनाव गावनि फेमिलिखौ बिथाङा इन्डियाव लाबोगोन किन्तु दिनैनि तारिखआव गभर्नमेन्ट अफ इन्डियानि बिउरोक्रेट्स आरो बिथांमोना माने नायबाय थादों आरो नेबाय थादों जे बिथाङा फेमिलिखौ लाबोमारगोन ना लाबोआ दा बिथांनि गनाय जेलनिफ्राय आरो आदार कादार्सफोर बिथांमोना गनायनि एकमात्र राहा उपाय आरो बिनि जाहैबाय जे रन्जन दैमारि सार बिथाङा गावनि अनजालि बिसिजों लोगोसे गावनि माने फेमिलिसफोर गावनि गथ'फोरखौ आसलते इन्डियाव लाबोब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डिया बिथांनि सायाव मोनसे फोथायनाय फैगोन मोनसे बिसासा फैगोन बुहुमावनो गोबां हारि आरो सुबुंफोरा सोरगोआव थानाय बायदि नाथाय दिनै जोङो नरकआव थानाय बायदि अबस्थायाव जोंनियाव दोंसे मोजां लामा गैया मोजां हस्पिटाल मोनसे गैया जोंनि सुबुंफोरा मोजां ट्रिटमेन्ट मोना जों मोजां मोनजायाखै जों मोजां थांनानै थानो हायाखै जों गारनानै दोनजादों नासयजादों आरो मुगैजादों बे बाथ्राखौ नोजोर होदों आरो बेनिफ्राय बुहुमनि बिखानिफ्राय जोबलांनो नागिरनायनिफ्राय जाथि आरो हाखौ बासायनो बिथाङा जुजिदों मिथिदों हाथियारनि संग्राम खालामबा बेबायदि दुखु दाहा फैगोन जों जिउ बावनो गोनां जागोन गोबां खस्थ' लानां गोनां जागोन थेवब्लाबो बे गासैखौ मोनथेनायनि उनावबो हारि आरो हाया बासायनानै थानांगौनि थाखाय जोंनि गोमानानै थानाय मोन्थायखौ मोनफुंनांगौनि थाखाय बिथाङा बिएसएफखौ जोनोम होदों आरो जुजिनो बाध्य जादों रायजोफोर थ' बे फोरमान जोङो रंजानो थाखाय आखायाव हाथियार लायाखै हारि आरो जोंनि हा आरो जोंनि ओनसोलाव जौगानायखौ लाबोनो थाखायसो जोङो संग्राम खालामदों आरो बे थांखियावनो गोबांथार जोंनि रायजो राजाफ्रा जोंजों लोगोसे बाहागो लानानै गोबां बर' लाइमोन सेंग्रा आरो सिख्लाफ्रा बे सोमावसारनायाव बाहागो लानानै गावनि थै आरो जिउखौ बावसोमलांबाय रायजोफोर दिनै जोङो थांनानै थाथों होननानै जोंनि राजखान्थि थासारिया मोजाङै जाथों होननानै जोंनि गेजेराव लामा दालां जोंनि गेजेराव मोजां हस्पिटाल जोंनि सासन बेबस्थाया थिग जाथों होननानै दिनैबो जोंनि मुंख्लंनि सोरनिबा गोथै सहा मानासनि अरनबारियाव स्रियै उन्दुनानै दं जोंनि गोबां बिर जोहोलावजों लोगोसे मावफाबोनाय गोबां मुंख्लंफोरा दिनै भुटानाव स्रियै उन्दुनानै दं सोरनिबा गोथै सहा दिनै म्यानमाराव स्रियै उन्दुनानै दं सोरनिबा गोथै सहा दिनै बांलादेशआव स्रियै उन्दुनानै दं बिथांमोना दिनै गावनि थै आरो जिउखौ होनानै नों आरो आंखौ मोजां मोनबाय जोंनि हाखौ मोजां मोनबाय दिनै बिथांमोना गोथां जारिमिनखौ जोंनि गेजेराव सोरजिनानै गालांबाय दिनै बुहुमाव गोबां रोखोमनि मोजां मोननाय गोबां रोखोमनि अननाया दिनै एग्जाम्पल दङ नाथाय आं बुंनो हास्थायगोन बुहुमनि गेजेराव बयनिख्रुइबो जौसिन मोजां मोननाय बा अननाया थै आरो जिउ होनानै मोजां मोननायानो बिनिख्रुइ गोजौसिनाव रावबो अननो हाया दिनै आं आदाखौ मोजां मोनदोंब्ला बिनो थाखा होनानै आं बिखौ मोजां मोनदों थेनानै जातिखौ बासायदों जाय समाव जोंखौ मुगैनानै नासयदोंमोन जाय समाव जोंखौ जबरदस्ति धोरोम सोलायहोदोंमोन जाय समाव जोंखौ जबरदस्ति भाषा गारनो बाध्य खालामदोंमोन जाय समाव जोंनि आइजोफोरखौ जबरदस्ति दख'ना गाननायखौ नागारनो बाध्य खालामदोंमन जोङो बर' होननानै सिनायथि लानोनो हायि अबस्था जादोंमोन बेबायदि समाव एनडिएफबि आरो बिएसएफआ गोरा गोख्रोङै जातिखौ फोथांनो थाखाय जुजिबोदों जाय समनिफ्राय दावहा होबाय जोंखौ मुगैनो लानाय हारिफोरा जोंखौ नासयनो लानाय हारिफोरा उल्थायै जोंखौ गिनानै सन्मान होनो गोनां बाध्य जाबाय आरो बेबायदियै जोङो जोंनि राव हारिमुजों जों थांनानै थानो हादों बेयो ओरैनो नङा रायजोफोर आं दिनै उदालगुरिनिफ्राय बेसेबांबा गोजानाव नोंथांमोननि गेजेराव फैनानै आंनि गोसोनि साननाय जोंनि गोथां जारिमिनखौ नंगौ बाथ्राखौ गावनि बिमानि रावजों जे दिनै आं फोरमायफैनो हादों बेयो ओरैनो मोनाखै जोंनि मुंख्लंफोरा जिउ बावनायनि थाखायसो जोंनि रावा थांनानै थादों जोंनि मुंख्लंफोरा जिउ आरो थै होनायनि थाखायसो नोंथांमोननि दख'नाया दख'ना हिसाबै जानानै थादों जोंनि हा हुआ बिथांमोननि जिउ बावनायनि थाखायसो थांनानै थादों बै समाव जाथि आरो जोंनि ओनसोलखौ बोखांबोनो थाखाय जोंनि मुंख्लंफोरा गोथां जारिमिनखौ बारहोदों दिनैलाय मानोथो बारग'नायनि उनाव एक्स एनडिएफबि जाखांनायनि उनाव बिपिएफनि बे केम्पेनाव आं मानो फैदों गोदो जों जेरै हारिनि अलखदनि थाखाय जुजिबोबाय जोंनि एक्स जाखांनायनि उनावबो दिनै जों नायदों
जोंनि गेजेराव एखे अलखदा फैफाफिनदों रायजोफोर बे अलखदा आरो गिख्रंथावना अलखदसिन बे अलखदा राजनीतिकनि अलखदसिन बे राजनीतिकनि अलखदजों दिनै जोंनि गासैबो गोमानो थांदों जोंनि हा हुआ दिनै रैखाथि गैया जादों जोंनि जायगायावनो जोंनि धोरोम सिबिनाय बाथौ थानसालिया सिफाय जादों गिर्जा न'आ सिफाय जादों जोंनि सुबुंफोरनि न'आ दिनै जिसिबिजों हुखायनानै होजादों बे राजनीतिकनि थाखायनो आरो बेबायदि राजनीतिका जोंनि गेजेराव फैनायखौ नुनानै बारग' होननायनि उनावबो एक जाखांनायनि उनावबो दिनै जोङो मेङा जासे जों जेरावबो खामानि मावदों जोंनि जाथि जोंनि हा हुखौ बासायनो थाखाय रायजोफोर जों थाखा फैसा खामायनो थाखाय पलिटिक्स खालामाखै जों थाखा फैसा आरजिनो थाखाय दिनै बिपिएफआव फैयाखै आं जुदि थाखा फैसा आरजिनो थाखाय पलिटिक्स खालामनायमोनबा आं इउपिपिएलआव हाबगौमोन बिथांमोना दिनै गभर्नमेन्टआव दङ बावैसो साननि सिगां जों मोनसे फट' भाइरेल नुदों जायफोरा बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन बिपिएफनि पलिटिकेल स्टुडेन्ट विंनिफ्राय लिडारफोरा जइन जाहैदों बिथांमोना कौटि थाखा मोनदों आरो बे कौटि थाखाखौ मोननानै ओरैबायदि रंजादों जाथिनि जेबो इसुखौ बिथांमोना गोसोआव गैलिया बावगारजोब्बाय रंजानानै सेल्फि लाबाय बोरैबा लिक जाबाय भाइरेल जाबाय आं जुदि फैसा लुबैनायबा आं बिथांमोननो थांगौमोन दिनै पावाराव गैया बिपिएफआ जों नोजोर बोदों हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि ओनसोलनि थाखाय देरसिन लिडार गावनि जिसिबि दाम्पार हा हु फाननानै दिनै जोंनि राजखान्थिखौ बासायनो नागिरदों बेबायदि दैदेनगिरिखौ सन्मान होनानै जों दिनै दावगाबोदों रायजोफोर बेबायदि दैदेनगिरि जों मोननाय नंलिया सोर गावनिखौ दिनै फानग्लुं फानसि खालामनानै नोंनि आंनि मोजांनि थाखाय হয় আমি ইউনাইটেড বড়ো পিপল ফেডারেশনে আজি সেন্ট্ৰেল জেলত আমাৰ গুৱাহাটী হাইকোৰ্টৰ এডভোকেট নবীন দুবেৰ লগত লৈ পেলাই আমি গৈছিলোঁ আমাৰ যোৱাৰ এটা উদ্দেশ্য আছিলে এই উদ্দেশ্যটো হৈছে যিসকল এক্স এনডিপি আৰু লগতে আমাৰ এনএলএপি যিসকল এনআইএ কেছত সোমাই আছে তেখেতসকলক আমি সুধিব গৈছিলোঁ তেখেতসকলৰ কেছবিলাক কি হৈছে কিমান কি ষ্টেটাছত আছে আমি সকলোখিনি তেখেতসকলৰ লগত আমি আলোচনা কৰিলোঁ আলোচনা কৰি আমি কিছুমান ল'ৰাৰ লগত আলোচনা কৰি গম পালোঁ যে কিছুমান তেখেতসকলৰ কেছ আজিলৈ হিয়াৰিং হোৱা নাই কিছুমানৰ মানে এভিডেন্স নাই কিছুমানৰ এডভোকেটছ নাই সেইবোৰ মানুহ সেইসকল ল'ৰাৰ আজিলৈকে হিয়াৰিং প্ৰচেছ হোৱা নাই আৰু আগৰ যিবিলাক হিয়াৰিং হৈছিলে এক্স এনডিপি সকলৰ তেখেতসকলৰ হিয়াৰিংটো কিছুমানৰ ফাইনেল ষ্টেজত আছে যিসকল ফাইনেল ষ্টেজত আছে আমি সেইসকলৰ আমি হাত দিব নোৱাৰিম কাৰণ তেখেতসকলৰ অলৰেডি এডভোকেট আছে যিসকলৰ আজিলৈ এডভোকেট হোৱা নাই নতুন কেছ আহিছে কোনোবা নিজেই গম নাপায় কি কেছত সোমাই আছে তেনেকুৱা যদি কোনোবা গাৰ্জেণ্ট আছে যে তেখেতসকলৰ ল'ৰা জেলত সোমাই আছে তো তেখেতসকলক এজে আমি বড়ো আজি ইউনাইটেড বড়ো পিপল ফেডাৰেশ্যন হিচাপে আমি তেখেতসকলক আমি সহায় কৰিবৰ কাৰণে আমি আজি গৈছিলোঁ আমি আজি তাত গৈ দেখিছোঁ কিছুমান কেছ আছে মানে কাবাৰ মানে যিবিলাক হিয়াৰিং হৈ আছে তেখেতসকলক কিছুমানৰ কি হয় হেৰি আমাৰ কি কয় এইটো খাকীবাদী এতিয়া হিয়াৰিঙত খাকীবাদী হৈ থাকে গভৰ্ণমেণ্টে ইচ্ছা কৰিলে সেই খাকীবাদীক সকলক লগ কৰি পেলাই খাকী লোৱা সকলক লগ কৰি পেলাই মেনেজমেণ্ট কৰিব পাৰে আৰু লগ কৰিলে হয়তো কোনোবা মাফ দিব কিন্তু তেনেকুৱা ধৰ প্ৰচেছত গ'লে কেছটো খুব সোনকালে চবৰ কেছ মানে ওলাই যাব মানে কিছুমানৰ আজিলৈ হিয়াৰিং হোৱা নাই সাক্ষী দিব নাহে সাক্ষীত আহিলে সাক্ষীৰ লগত যোনে সাক্ষী আছে তেখেতসকলৰ লগত কথা নাপাতে একো কোনো প্ৰচেছ লোৱা নাই কেছৰ যে সাপোজ আমাৰ 2-3 মানটো আমাৰ হেং ডেট অৰ্ডাৰ হৈ গ'ল এক্স এনডিবি সকলৰ হেতুটো আৰু দুখ লগা কথা তেখেতসকলৰ হিয়াৰিং যে কিমান সাক্ষীবাদী হৈছে কিমানটা হিয়াৰিং হৈছে এডভোকেটে কি কৈছে আমি একোই নাজানো গাৰ্জেনটো নাজানে সকলোৱে নাজানে তো যা হওক বাৰু হেতু এক্স এনডিবি সকলৰ যেটো সাৰেন্ডাৰ প্ৰসেস কৰি পেলাই তেখেতসকলে আসাম চৰকাৰৰ ওচৰত সাৰেন্ডাৰ কৰিলে তেখেতসকলৰ যেটো সাৰেন্ডাৰ এই সাৰেন্ডাৰৰ মিনিংটো হেতু ফুলফিল নহল সাৰেন্ডাৰ মানুহে কেতিয়া কৰে যেতিয়া মই বেয়া কাম নকৰো মই আজিৰ পৰা ভাল হম বুলি চৰকাৰৰ ওচৰত সাৰেন্ডাৰ কৰে সাৰেন্ডাৰ কৰাৰ পিছত যে জেলত আকৌ যাব লগা হয় হেতু আমি দেখা নাই আগৰ যিবোৰ আপসু আন্দোলনৰ ক্ষেত্ৰত বা কিবা ক্ষেত্ৰত আমি বহুত সাৰেন্ডাৰ কৰা দেখিছো সাৰেন্ডাৰ হোৱাৰ পিছত মানুহ জেলত নাথাকে বাহিৰত আমি দেখা পাইছিলো কিন্তু আজি যিসকল আমাৰ এক্স এনডিবি ভাইসকল সাৰেন্ডাৰ কৰিলে দিল্লী নিচিনা জায়গাত চুক্তি কৰিলে চুক্তি কৰাৰ পিছতো তেখেতসকলৰ যিটো ৰেহাই এই ৰেহাইটো আমি দেখা নাই হেতু আমি বুজিব পৰা নাই যা হওক এটো চৰকাৰৰ ডিসিশন চৰকাৰে যদি ভাবে এটো অতি সোনকালে সবকে ৰেহাই কৰিব পাৰিব বুলি আমি আশা কৰিছো আৰু আমি অনুভৱ কৰিছো
মই ইউ পি চবতকৈ ইয়াত মই নমস্কাৰ কৰি আছোঁ আমাৰ ইউ পি পৰা আমিতো কওঁ যে আমি গ'লোঁ জেলত আমি চবৰ লগত যিমান আছিলে আমাৰ মানুহ চবেই গৈছিলে আমাৰ প্ৰথম উদ্দেশ্য এইটোৱে আছিলে কি আমি গৈ পিনে চাওঁ কি আমাৰ কেনেকুৱা বড়ো সমাজৰ পৰা কোনোবা মানুহ এনেকুৱা আছে নেকি যোনে আপোনাৰ তাত আননেচেচাৰী ভিতৰতে আছে আৰু ইহঁত এনেকুৱা ক্ষমতা আছে নেকি বাহিৰত মানে আহিবৰ কাৰণে ইয়াৰ কিবা চান্সেছ আছে নেকি আমি এইবোৰ সব সাৰ্ভে কৰিবৰ কাৰণে আমি তাত গৈছিলোঁ যোৱাৰ পিছত আমি বহুতজনৰ লগত লগো ধৰিলোঁ আমি এইটোও গম পালোঁ কি কিবা কেছ এনেকুৱা আছে যোনে সুপ্ৰিম কোৰ্টত চলি আছে কোনোবা কেছ আছে যোনে হাইকোৰ্টত চলি আছে এইবোৰত এটা ভাল ভাল এডভোকেট এনেকুৱা আছে ইহঁত লাগি আছে কৰি আছে আমাৰ মেইন উদ্দেশ্য এইটো আছিলে কি আমি গৈ পিনে এনেকুৱা মানুহ যোনে মানে আপোনাৰ আইনৰ বিষয়ে ইহঁত নলেজ নাই যোনে তাতে কিবা এটা কেছৰ কাৰণে সোমাই আছে ইহঁত কোনোবা কণ্টেক্ট কৰিব পৰা নাই আমি তাত যোৱা এটাই মকচদ আছিলে আমি গৈ পিনে ইহঁত কণ্টেক্ট কৰোঁ ইহঁত হোৱাৰ পিছত ইহঁত যদি আমি পাৰোঁ ইহঁত আকৌ তাৰ পৰা আমি লৈ আহিব পিছত নতুন এটা লাইফ দিবৰ কাৰণে আমি এইটো কৰোঁ বোলো আমি কিবা এটা আমি লগ পাইছোঁ এনেকুৱা মানুহ আমি লগ পাইছোঁ যোনে এতিয়ালৈকে কোনো ঘৰৰ পৰাও মানুহ অহা নাই ইহঁত লগ ধৰিবৰ কাৰণে আৰু ইহঁত বৰ্তমান এইটোও নাজানে ইহঁত কিহৰ কাৰণে ভিতৰত আছে তো হোৱাৰ পিছত আমি চব জনালোঁ জনোৱাৰ পিছত ইহঁত ক'লোঁ কি ঠিক আছে আপোনাৰ যদি আছে কণ্টেক্ট কৰিবৰ কাৰণে ঘৰৰ কৰিবৰ কাৰণে আমি কণ্টেক্ট কৰি পিনে কৰিম আৰু আপোনাৰ যোনটো আছে আমি ওলাবৰ কাৰণে লাগিম খালি এটাই আমি তাৰ কথা কৈ আহিলোঁ ঠিক আছে আপুনি যেতিয়া লাগিব আমি ওলাবৰ কাৰণে এইটো কৰিম অহাৰ পিছত যেনেকুৱা আমি আপোনাৰ বড়ো সমাজৰ কাৰণে কাম কৰি আছোঁ এনেকুৱা আপুনি লাগি পিনে আপুনি যিমান পাৰিব ইমান এইটো কৰিবৰ কাৰণে আগবাঢ়িব আমাৰ মকচদ এইটোৱে আছে আমি যিমান পাৰোঁ যিমান কৰিবৰ কাৰণে যিমান আমাৰ ক্ষমতা আছে যিমান আমি পাৰোঁ ইমান আমি বড়ো সমাজৰ কাৰণে আগবাঢ়ি আছোঁ আজি মই লাষ্ট 15 বছৰৰ পৰা বড়ো সমাজৰ লগত আছোঁ ভাল পাইছোঁ এইটো হোৱাৰ পিছত আৰু লাগি আছোঁ আৰু লাগিয়ে থাকিম আৰু যিমান এইটো আছে জেনিউন আৰু আইনৰ বিষয়ত যিমান কৰিব লাগে যিমান লগে মই জানো ইমান লগে মই সবকে ডিছপ্লেট কৰিম নমস্কাৰ